जोंबो थारमाने मोनसे बाथ्रासो रायज्लायनो होननानै फैदोंमोन आरो ने। मा बाथ्रामोनबा? बाथ्रा माने नोंथ' जेनेबा कन्डिसनफोरखौ मोनथिखागौ नङा होमबा बाबुनिखौ, बे अख्रांनिखौ। औ। माने बिसिना बिमा बिफा थैनायनि उनाव जोंफोरनो बिखौ नायदों नालाय, बे खामानिखौबो जोंफोरनो होदों बिनो। बा दा गावाबो फरायनोबो हाला, बेखौनो मावनानै जाथों होननानै रावबो गैयाबो। बिस्रा थारमाने बिफाया माने बिबौआ गुबुन जायगानिफ्रायसो फैनायमोन आरो। बिमानै सासे दङ आरो ने। ओइ जाख्ला, बिमानैया गुवाहाटियाव थायोमोन ने? औ बिमानि माधुरिया बे माबायावनो थायो आरो गुवाहाटियावनो थायो। औ गुवाहाटियावनो थाङो। बे सोरबा बांगालि हौवाजों हाबा जालांदोंमोननो। बेनिफ्राय बिसिनि न'निफ्राय थांनाङा फैनाङा बेबायदि खालायनानै दोनबाय। बिनिफ्रायनो रागा जोंनानै बे बिमानैयाबो फैला आरोना। बे हाबा जानायनिफ्रायनो बिसिनि न'आव फैखायाखै। थ' बिहा रावबो गैखाया दा। बिमा बिफा गैला, बिब' गैला, बिब'आबो थैबाय दैबानायावनो, गासैबो थैजोब्बाय। थारमाने बिमानै दङ आरो ने? खेबसेबो फैया बिमानैया? जों फैनाय नुवाखैयानो। हाबा जानायनिफ्रायनो माने बांगाल हौवाजों हाबा जानायखाय थांलाय फैनाय बन्द' खालायनानै दोनदों। माने दोनदोंमोन आरो। दाथ' रावबो गैला। बिबो मिथिबाय खोमा थैनायफोरखौ, फैयाखै माथो। रिलेसन गैला, जेनेबा लाखियाखै जेबो रिलेसन। दा खालि माने जों मोनथिनो लुबैदों आरो नों माने अबेनि, जेनेबा मा थारमाने आलासि ना मा, अबेनि मा थाफैनो नागिरदों, मा मुं नोंना, मा खालायो, माने बेफोरखौनो आरोना। औ बेनिफ्राय गाज्रि मोननाङा आरोना जोंफोर सोंनायखाय। मोना, मानो गाज्रि मोनो? बेनिफ्राय मुङा मामोन नोंना? आं हाबिला। जेनेबा फरायनो मा खालायो नोङो, अबेनि? अबेनि माने आंबो बेबायदिनो, राजा बायदिनो आंनाबो मावरिया, आंहाबो रावबो गैया। नोंसोरनोबो थार बाथ्राखौनो खिन्थानाय, जाहाथे उनावबो जेबो प्रब्लेम जाहैया। माने आं मावरिया आरो आंहाबो आइ बाबा रावबो गैया, न'आव रावबो गैया। आं आनै मोननियावनो, मामा मोननियावनो थायोमोन। बेनिफ्राय आनैया मोनसे खोथानि थाखायनो आंखौ बुला बुसि खालामनानै होखारहरदों न'निफ्राय। मावरियासो? बेबायदिसो? औ, बेनिफ्राय आं दुखु मोननानै अबावबा ओंखारलांसै होनना फैनायावनो बेबायदिनो बे जायगायाव सफैबाय आं। फैनायावनो गारिया अबेयाव लानानै अबाव ओंखारहोखो आं मिन्थियासैबो। बेनिफ्राय बे राजाया जेराव झारु सिबबाय थायो, सिबहैयो, बे जायगायाव आं स्रां स्रां मोननायखाय थाहैदोंमोन आरो। बेबायदि होनना सानाखैमोनलै। बेबायदिसो जानाय? नोंहाबो बेबायदिसो अबस्थाया? दुखुनांथाव माथो। मा बुंनो आरो। बेनिफ्राय दा मा माने नों बै मोनसे साइडथिं थांदों, आं बे मोनसे साइडआव सोंसै। दे होमबालाय आं बै मोनसे साइडथिं थांसै। औ मोजाङै सों दे, फट'खौ देखायसो सों। औ। नै आदा, नोंखिं नायलाय। मामोनबा? नै आदा, नैबे फट'आव बे गोजा गस्ला गाननाय सिख्लाखौ नुदोंमोन नामा अबावबा? गोजा गस्ला गाननाय नैबेखौ? औ बे गोजा गस्ला गाननाया। बेबायदिथ' गोसोआव फैयाखै। नुवाखै नामा फंबाय? दे। मा जागौ फंबाय, बिनानाव ना मायो? गोमादों नामा? बिनानाव नङा, गामिनिनो। औ, गोमानाय बायदियानो दे। गोमादों? पुलिसावलाय रिपर्ट खालायदोंना खालायाखै? पुलिसाव रिपर्ट खालायनाय जायाखै। मा रिपर्ट खालायाखैब्रा? थोद, मा जायो मा मायो दाना। बेसेबा वर्ल्डआनो गाज्रि जाजोब्बाय, दुनिया गाज्रि जाजोब्बाय। रिपर्ट खालायनांगौ, मा जादों मा मादों, सिख्ला मानसि। पुलिसनो रिपर्ट खालायबासो पुलिसफोरा नागिरगोन। रिपर्ट खालाय, माबोरै पुलिसफोराव। मा होनना रिपर्ट खालायनांगौ बेखौनो सानबाय थादों। दा जुदि आं हाबिलाखौ गोमादों होननानै रिपर्ट खालायो, पुलिसाथ' बिसिनि बिमाय बिमानै बिसिनाव सोंजोबगोन। आरो बिमायाथ' गाज्रि मोनगोन खोमा बेबायदि खालायब्ला। मानोना बिसिनि सायाव गाज्रि नोजोर गोग्लैगोन ना। बिमायाथ' गाज्रि मानसिबो नङा, मास्टार मानसि। बेबायदि केस गोग्लैनाय नुबा गिनायबो मोनो आरो, मायबाफोर जायोसै नामा साख्रिफोरा, केसफोर होलाबायबा बुलाबायदों माबाबायदों होननानै। गथ' गथाय गोनां मानसि, बेफोरखौनो गिनानै आं पुलिस स्टेसनावबो थाङाखै। नङाबा आं माब्लाबानो थांसिगौ आरो, मा होननानै पुलिस स्टेसनाव थांनो। बेसो जादों जेनेबा। दा मा जानाय बाथ्राखौनो मोजाङै मोनथियासै। बिमानैया बुंदों जोंहानाव फैयाखै होननानै।
आरो गुबुन मानसिफोरा बुंदों नुदोंमोन होननानै। दा पुलिस केस खालायब्ला सोंला सोंसिथ' खालायगोन। पुलिस केस खालायना हामगोनसो ना हामासो बेखौनो सानबाय र' आं। बिमाया गाज्रिसो मोनगोन ना मायोथाय? बिमानाव खेबसे सोंग्रोना लानानै रायज्लायनानै पुलिस केस खालायनाया हामगोनसो ना मायोथाय? राजा नोंबो साहा लोंगौमोन? आङो लोंला, ओंखाम जाना उदै बुंखाबाय आंना। दे बाराय। आदा गय जागोन नोंसोरो? जागोन राजा जागोन। जागोनथ' र' नोंसोरनि गयफोरा गोथावथार माथो। जागोन दे जागोन। र' होनबा आं खननो थांनि। मावथिथार मानसियानो। मावथिथार गथ'आ बिराद बाथ्रा खोनासंखायो आरो बिमा बिफायाबो बिराद मोजांखामोन, मोजां मानसिमोन बिसोरबो। दा नोंखौबो जोंफोर बेयावनो थालांबा मोजां मोनसिगोन आरो। माने बुङोना जि जायो मोजांनि थाखायनो जायो होननानै। नोंहाबो बेफोरो बेबायदिनो बेयाव सफैनांगौमोन खोमा। बेहाबो बिमा बिफा गैया, नोंहाबो बिमा बिफा गैया, बेबायदिनो ज' थालायनांगौ खोमा। बेनिखायनो बेफोरबो जानांगौ बायदि जाबाय, नोंबो सफैबो बेयावनो। आंनिबा थांनांला, नोंबो बेयावनो थादो, नोंहाबो रावबो गैखाया आरो फरायनायफोरबो गैखालाबा। बेबो गथ'आबो उन्दै गथ', हाबाथ' बेखौ फरायनोसै स्कुलावसो होनांगौमोन। जोंफोरबो हास्लाबा, जोंफोरबो बेखार मानसि। हानायखिनिखौ बेखौ हेल्प खालायो आरोना, मदद खालायो। गुबुनफोराथ' बेबायदि बारा खालायानो। जोंफोर सानैया एसे नायसाबो आरो बेखौ अनथावथाव मोननानै। धोन सम्पतिनिबो बारा टेनसन लानाङा। बे उन्दै गथ'खायसो दा जेनेबा मावना जानो रोङाखै। हा दंथ' बिस्रा। बिफाया बिराद खामानि मावथिमोन ना, मावखायोमोन। 10 बिगा 12 बिगासो दंखायो खोमा बे हा मावना जाग्रायानो। आरो बारिफोराबो ग्रोम ग्रोम दङ, नारेंखल, गय, खान्थाल, जेबो टेनसनानो गैया मावना जानो रोंबा। बिराद उन्दै गथ'खायसो मावना जानो रोङाखै। आरो नों थाबा लासैनो मोजां जालांगोन न'खरा। औ, ग्रोम ग्रोमखा न'खरा। दा खेथि मावनायफोराबो बेबायदि गैया, जेनेबा गथ' मानसि नालाय जोंफोरबो बारा गुरुथ'वाखै बेफोरखौ। समबो मोना नालाय, गावहाबो रोङा, बेनिखायनो रावनोबो मावनोबो होआखै। औ, दा बे उन्दैना रोंनाय नंखाया। जायखिजाया गथ'नि भबिसतखौ, फिउचारखौ नायनानै माबा आरो जोंफोर रिकुवेस्ट खालायो, नोंनो बिब' बायदि जानानै थादो। जानाय लोंनायनिबो जेबो टेनसन गैया लागि। बिनि खामानि मावनायखौ नोंनोनो होना होगोन जोंफोरो। औ, मावना जानो रोंबा बिराद दंखायो। बै हानि न'नि उनथिंनि बे माबा मावनायफोराबो उफ्रा खेथि मावनो हायो। बिसानिनो गोजा। है, गासै 15 बिगासोआनो दं खोमा बिसा। औ, हाफोरा बारियानो बिराद गिदिरखा, 5 बिगा गाहाम जाखागोन। औ, बारियालाय गिदिर, आं नायदोंमोन। इसोरा नोंसोरखौबो बिदा बिनानाव बायदिनो थाजानो लुबैखादों। बेयावनो ग्रोम ग्रोम थादों नोंसोरो। मायबाफोर मदद नांगौ जाबा जों दङ आरो ना। बांद्राय गोबाव थाब्ला गामिनि मानसिफोरासो मायबा बुंगोन नामा? सोर होनना मा होननानै? थै, बेफोरखौ टेनसन लानाङा। जों गामिनि मानसिफोरा बेबायदि नङा। नोंखौ फैनायखाय मोजांसो मोनदों मानसिफोरा। औ, बयबो होनदों नोंखौ फैनायखाय मोजांसो मोनदों मानसिफोरा। मोनथिदोंना सोरबा सिख्ला सासे फैदों होननानै बिसिनियाव। बयबो मोजांसो मोनदों, मावरिया गथ'आ बिब' सासे मोनसिगोन दे होननानै। जायखिजाया थांनायनि माथा मारि नांला आरो ने। बेयावनो माबा मोनसे मावनानै जादो नोंसोरो। अबाव थांनो नागिरदों नोङो? आं बाबांखा मोननियाव थांनो नागिरदों। मानो थांनो नागिरदों बिसिनावलाय? आयै, नोंथ' ओरैनोबाबो बिसिनाव थांजानो लुबैखायोमोन। आं थांनो नागिरदों। ओइ, थांनो मालाब, आं खामानियावसो थांनो होदों नोंखौ। खामानियानो जा, जायखिजायानो जा, आं थांनो नागिरदों। थांनो नागिरदोंबालाय थांदो होनबालाय। बिसिनाव मा दङ मा गैया न'फोरखौ मोजाङै नायनानै फैखा। आंनि खामानिखौबो मावबोखा नोङो। ओरैनो थांनाय नङा। मानो नायनांगौ बेफोरखौलाय? ओरैनो। आरो थाब फै। औ। आरो नै, बे रितुआ दङबा बांद्राय रायज्लायनाङा बिजों। बिराद सैतान आरो गाज्रिखा बियो। हमनो हाखायो मानसिफोरखौ। मोजां मानसि नंखाया बियो, बिजों बांद्राय रायज्लायनाङा। अबावबा नोंनि खुगानिफ्राय माबा माबिसो ओंखारलांगोन। बेजों दा रायज्लाय दे। नैबे सिख्लाखौ नुदोंमोन नामा अबावबा? सोरखौ हरलाय? नैबे नायलाय। नुवाखै दे। माने अबे सासेया? बे खानाय गोलावआ, गोजा गस्ला गाननाया। बेबायदिथ' गोसोआव गैया आङो। नुवाखै दे आदा। मा जादों? गोमालायबाय नामा बर' सिख्लाफ्रा? बेबायदिनो दे, गोमानाय बायदियानो। सोरबा बांगाल गैरा हौवाफोरजों खाराखैथ'? है, बेबायदि नङा। जानोबो हानायहाय, थांनोबो हानाय। दानि बर' सिख्लाफोरखौ फोथायनो हाया। सोरबा बांगाल हौवाफोरजों खारदों बायदि मोनदां। है, मा जानला मानला बुंलाबायोलै।
सिख्ला साननानै एथ' मोजाङै सोंबाय माबा उल्थासो बुंलायबाय माथो बर' सिख्लाबानो बयबो जागोन आरो बेबायदि बेबायदिनो बयबो एखे आखुनि जागोन नामा सोरबाया बांगालरजों थांबानो हाबिलाबो थांगोन नामा रागासिमोनलै मायबा सोंबा मायबा होनलाङो नैबे सिख्लाखौ अबावबा नुदोंमोन नामा सोरखौ नैबे फट' थानाय गस्ला गोजा गाननायखौ नुवाखैहां गोसोआव गैया मोजाङै नायलाय अबावबा नुफ्लांदोंमोन नामा गारिफोराव लामाफोराव गैयाहाय गैया नुवाखै आं गोसोआव गैया गोसोआव फैयाखै आरो नुदोंमोनब्लाबो हाजार मानसि नुयो अबावथ' गोसोआव थानो मा मुं बिनालाय गोमादों औ मुङा हाबिला हाबिला बे मुंखौ माबा खोनानाय मोनदों माब्ला खोनानायथाय आङो गोसोखौनो खांनो हाला बावबा खोनादोंमोनहाय बे नामखौ हाबिला सोर बुंनायमोन बे हाबिलाखौ गोसोखांलाय एसे मोजाङै गोसोखांगोन खोमा अबाव नुदोंमोन अबाव खोनानाय है गोसोखाङाखैहां सरि दे गोसोखाङाखैहाय आङो बावगारबाय आंहा गोबां खामानि दङ दाबसे जायगायाव थांनो गोनां दे इसिबां जायगा नागिरबाय मानसिफोरनाव सोंबाय रावबो नुवाखै सिनायाखै होननानैल' बुंबाय थादों गासिबो मानसिफोरा नुवाखैना दखानिफोरनावबो इसिबां सोंबाय रावबो नुवाखैल' होननानै बुंबाय थादों अबावथ' थांखो नों होनब्ला हाबिला आंनि गोसोआव दुखु होनानै आंखौ जेबो बुङा फाङालासिनो आंखौ अबाव गारलांखो नों हारसिङै एटलिस्ट नों नोंसिनि आनै मोननायाव थायाबाबो खेबसेथ' आंखौ बुंनो थांनो हागौमोन अबाव थांनो नागिरदों सोरखौबाथ' बुंनो हागौमोन नों आंखौ मानो बेबायदि खालायखौ हाबिला आंखौ मानो गारनानै थांखौ बेबायदि दा आं नोंखौ अबाव नागिरनांगौ दे हाबिला मानो बेबायदि खालायखौ नों आंखौ अबाव दङ अबाव थांदों मोनजादोंना मोनजायाखै मोजाङै दंना गैयाथाय सोरबा मायबा खालायाखैथ' बेखौ नागिरनांगौ खाथि खाला नागिरबाय बासफोरनाव सोंबाय गारिफोरनाव सोंबाय बिमायजों रायज्लायहैनांसिगोन आं पुलिस स्टेसनाव रिपर्ट खालायनोसै गोमादों होननानै पुलिसा मालाय नांगौ बायदि नागिरगोन ना फट'फोरखौ होना दोनगोन माबागोन सोरबाथ' नुगोन आरो नाम्बारखौ आंनिखौ होना दोनगोन फट'आव सोरबा नुब्लाथाय फन खालायगोन मामाजों थांना रायज्लायहैनोसै आं बेबायदिनो खालायनोसै पुलिसाव रिपर्ट हैनोसै आं